आयु आयु, मा एसे गरम बोथोरालाय दिनैलाय, फेन नङाबानो जाया, एफा गरम। आयु, दसे उन्दुनांसिगोनहाय। हा, माया गरम जाखो नोंखौलाय? बाहेराव जिरायबानो जायो बायदि मानसियानो। एफा गरमफ्राव फेनबो फेन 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 नांगो नोंनो, फेन नांगो। उन्दुनो हाया इयो बाहेराव, एफा आराम बार खोलो खोलो बारनानै दोङो, बाहेराव जिरायबानो जायोना। मिथिगो नों लाइन बिला बेसे सिखारो? सानफ्रोमबो फेन फेनखौल'सो मिथिगो नोङो। लाइन बिलखौ होफेरनो मोनदों नों मालाबा बेसे सिखारो? बेयाव नोङो उन्दु उन्दु फेन लानानै उन्दुबाय थानो ना माखो? सोरबा मानसिया गोदो गोदायनि बुरैफ्रा मालाय फेन लायालासिनो थानो हायो, दानि गथ'फोरानोसो फेन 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 फेन, जेरावबो उदाया, खालि बिसिनायावल' उन्दु उन्दु थानो हागौ फेन लायै लायै। गोदोनि बुरैफोरजों जायो नामा दानि जुगाव फेन लायालासिनो थानानै थैनांगौ मानसिया? आयु आयु आयु, मा रखमहाय बिदिखौबाथाय आं सैयाहाय बालाखौनो। बिदि जानाङाहाय, एफा गरमाव फेन लानो होआलासिनो थानो। नायगोनहाय आंबो, नायगोन नायगोन नोंखौ। लोगोफोर, आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना नोंसोरनिसिम। मानो होनोब्ला खायफा खायफा मानसिफ्रा ओरैबायदि थायोना, आयु आयु, जेन गाव गावनि फिसाया जोबोद सामलायनो, मानसिफोरखौ सनमान सामलायनो रोंगो बेफोरबायदि आरोना। बा निजेनि फिसायाथ' जेबो सामलायनो रोङाबो जानो हागौ, गुबुननि फिसाखौ जेबो बुंनो नाङा आरोना, सामलायनो रोंनाय सामलायनो रोङि। बाट गावनि फिसायाबो रोङाबोथ' जानो हानाय, गुबुनफोरासो नुगोन बिनि फिसाखौ रोंगोन ना रोङा। बाट मालायनि फिसाखौ सामलायनो रोङोना रोङा नोंथ' बिजिरनो हायाना, नोंथ' मिथिया। जेन निजिनि फिसाया जुदि सामलायनो रोङोबा, मानसिफोरखौ मोजाङै केयार खालामनो रोङोबा, सनमान होनो रोङोबा, अब्लासो नोङो बिदि बिदि होननानै बुंनांगोन आरोना। बेथ' जेबो रोङा, मानसिफोरखौ सामलायनो रोङा, साहा दै गरसेखौ होनो रोङा होननानै बुंनो नांगौ। मानो होनोबा निजेनि फिसाया जुदि होनो रोङोबा आरोना, गुबुननो सनमान होनो रोङोबा, गुबुन मानसिफोरखौ माथो होनानै जेन साहा गरसे दौफैनो हायोबा गावसोरनि न'आव फैनानै, बिदि निजेनि फिसाया बिदि जायोब्लासो मालायनि फिसाखौ बिदि बिदि होनना बुंनांगोन। बाट गाव गावनि फिसाखौ जेबो बुङालासिनो गुबुननि फिसाजों रुजुनानै जेबो मुलाम्फा जाया। गुबुननि फिसाखौ मोजां होना आरोना बिदिखौ, जेन गाव गावनि फिसायानो जेबोखौनो रोंखाया, जेन माथो होनो रोंगो जानो हागौ, साहा गरसे दैखौ रोंगोना रोङा बेखौ नों मिथियाबा गुबुननि फारसेलाय बियो बिदि साहा दै दौनो रोङा, माथो होनो रोङा बिदि होननानै बुङोब्ला जागोन नामा? जे निजेनि फिसायाबो रोंनांगोन, मालायनो साहा गरसे दै होनो रोंनांगोन, मानसिफोरखौ सनमान खालामनो रोंनांगोन, अब्लासो निजेनि फिसाया रोङोबासो गुबुननि फिसाखौ बुंनांगोन आरोना, बिदि रोङा बिदि बियो बिदि होननानै बुंनांगोन। जुदि मानसिखौ नुवा हसिया बायदिसिना खोथाखौ आन्दो आन्दो थानानै बुङोब्ला, आन्दो आन्दो थानानै ज' ज' थानानै रायलायखोमानो नाङा। गुबुननि फिसाया बिदि, उमुगनि फिसाया बिदि होननानै ज' ज' थानानै रायलायनो नाङा आरोना। मानो बुङोब्ला बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बेफोरबायदि बुंलाबायनो नाङा। जेन गाव गावनि फिसाया रोङोबासो मालायनि फिसाखौबो फोरोंनो नाजानांगोन, जेन नोंबो बिदि बिदि जा, उमुग थुमुगा बिदि बिदि, मानसिफोरखौ सामलायनो रोंगो, केयार खालामो। लोगोफोर जेनेबा आलासियानो जा लोगोआनो जा फैयोबोला लिंनानै साहा गरसे दै गरसे होयो होननानै बुंनो नांगोन। मानो होनोब्ला निजेनि फिसाया बेफोरबायदि लिंनो रोङाबा, साहा गरसे दै गरसे होनो रोङाबा मालायनि फिसाजों रुजुनानै जेबो मुलाम्फा जाया। बेनिखायनो आं लोगोफोरनि सिगाङावबो बुंदों आरोना, बेफोरबायदि बुंग्रा मानसिफोरनि गोजानाव थानाया मोजां। बेफोरबायदि बुंग्रा मानसिफोरा बुंखायो, बेनिखायनो बिसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोमायाव सोनो नाङा आरोना, आरो खोमायाव सोनानै लानो नाङा बिसोरबायदिनि बाथ्राफोरखौ। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनो सानदोंमोन नोंथांमोननिसिम।